खुलुमबाय बयखौबो जोंनि डिडि बड' भइस इउटुब चेनेलाव नोंथांमोना जोबजासिम जोंनि भिडिअखौ नायगोन होननानै मिजिंथिहरनाय थाबाय। दानिया नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जों दिन्थिलांबाय थानोसै। नै जों फैबाय दं, मिथिया मा दं बे जायगायाव। दुनियानि बाइक नै आच्छा नै नायना ला लोगोफोर मा दं बेयाव। लोगोफोर बे जायगाया बाक्सा जिल्लायाव थानाय नामनां हाजोनि खाथियावनो बे जायगाया। गोबां मानसिफोर लोगोफोर, हाजार मानसि। नों मा बानायनो नागिरदों दा? जों दा माने दैयाव गरम मोननायखाय दुगैनो नागिरदों। आच्छा माने नोंथांमोना नायलांबाय थाबाय जोंनि दुगैनायफोरखौ। ओरैनो ओंखारलांबाय जोंना दुगैनो। नै जोंना जेंग'आ माबायदि बारलां आजिनानै हमथा बारगासिनो गिनानै दैखौ। बारलांबाय बियो। आरो गोजौआव थांबावनि एसे हायो बेसेबा गिलु बालु दाहार बेयाव। दैया हाजो सानिफ्राय फैयो नालाय बेखायनो जरा बारा जायो। नायदो माबायदि नुदों। मा दुगैनो नागिरबाय नामा? दुगैनोसै दे दुगैदो। दैखौ गिनानै दुगैनो हायाखै मानसिया, जना दं अन्थायावहायनो। नायना लादो। जेंग' इयाव फैना माबायदि मोनदों? हा? दुगैनो नागिरदों नामा? Dari nih, hasil apa? लोगोफोर बे दैया भुटान रायजोजों बोहैबोनानै बड'लेण्ड रायजोआव गोग्लैफैयो। दुगैगासिनो आसोला। नायनालाय नै लोगोफोर हाजोआ बे भुटान हाजो बियो। लोगोफोर नायना लादो नै सान्दुं दुंहांनायखाय एसे मोजां नुदों। दहाय फुया फुजोबदोंमोन। बेनो अन्थाइफोरा, अन्थाइ गोदो दं बे जायगायाव। जानाय दैसा फैजोबो अकस्मातनो। दैया अकस्मातनो गिदिर जायो, अकस्मातनो रानो बेयाव। बेनो जेंग'आ दुगैगासिनो गथ' गोरलै बायसा। दैया जोबोर दाहार, थेवबो बिथाङा बारलांनो नागिरदों। नायदो लोगोफोर, बिथाङा बारलांबाय। बिराद गोजौआव दङ जोंना बसा, बिराद गोजौआव थांना थाहैदो। गोजौआव दङ दा जोंना बसा, गोजौनिफ्राय दुगैगासिनो गोजौआव। सबसे गोजौआव, बयनिफ्रायबो गोजौआव दङ। दैनि दाहारखौ सयज' खालामनानैबो लासै थांनानै गोजौआव दङ। दुगैगासिनो फैबाय दा बसा जोंना। लासै फैबाय दं थखन थुयै। आच्छा लोगोफोर नै आं दा दै गेजेराव दङ। जेथिंजायनिफ्रायबो दैया जोबोद दं। नायना ला लोगोफोर, बेखौनो नायना ला दै। दैनि गेजेराव दङ। नै दा आङो बारलांनो नाजानोसै जेसे हायो। दैयाबो एसे गोथौ दाहार दङ।
दैया दाहारानो दङ दाहार गैया नङा दाहार दङ फाग्ला दाहारा बारबाय बार लोगोफोर नाय बारबाय बारबोबाय बिराद दाहार बे दैया नोंथांमोनना खाथियाव देखायनोसै माबायसा दाहार जायो बेयो गिलु बालु दाहार बे दाहारजोंनो बारबोदों आङो नै आथिङाव थै ओंखारलायबाय एकदमबारे नै लोगोफोर नै जेंग'आ बै नै जेंग'आ जेंग' दुगैखांबाय जों दा दुगैखांबाय जों थांनोसै दैयाबो एसे बारायबोबाय बारा गोबाव थाजाया दैया बारायबाथाय गिनांगौ जायो हाजो सानसेसो फैयो नालाय अकस्मात बारायबोयो दैया थ' जों दा नै थांनोसै बारा गोबाव थाजाला बे जायगायाव दैया बारायबोबाय थाबाय थ' एसे खममोन दा बारायबाय दैया बारबोगासिनो जेला बारबो दैया बारायबाय बेखायनो हेफाजाब लानो गोनां जादों बियो नै दा जों दुगैखांबाय बेनो बिदाबो बोरै मोनखो दुगैखांनानै मोजां मोनबाय माबोरै मोनखो थाबायनासै आइ साजुबबाय दा बिराद मेंनाय मोनबाय थांनो थाखाय दुगैबाय लोबबाय मानसिफोरजों लोगो हमबाय मानसिफोरजों रायज्लायबाय गोजोननाय मोनबाय बेयाव फैनानै जों दा थांबाय थानोसै जों बे जायगानिफ्राय ओंखारबाय ओंखारलांबाय जों थांनोसै नै जों दा फैफिनबाय लामाया नैमोन दहाय हाबलांनाय लामाया नै थांगासिनो दा जों ओंखारबोबाय थांनोसै मेंलायनाय मोनबाय हाजासे दुगैबाय नै दा जोंना नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा जोंनि इउटुब चेनेल डिडि बर' भइसखौ साबस्क्राइब खालामनो दाबावगार लोगोसे लाइक शेयार एन्ड कमेन्ट हरनो दाबावगार